इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइ गोदान बोसोरनि मुङाव फिन खेबसेबाव साफ्रोमबो रायजोफोरनो, साफ्रोमबो फरायसाफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। आङो सिगांनि भिडिअआव बुंदोंमोन, गोदान बोसोराव जोङो गाव गावनि बिमा बिफाखौ सिबिनांगौ, गेदेरफोरखौ मान होनांगौ। बिमा बिफाखौ जोङो मानो खुलुमनांगौ, बिमा बिफाखौ जोङो मानो सिबिनांगौ, बेनि सोमोन्दै आङो फरायसाफोरनो थुलुंगाथाव बोसोन होनो सानदों। जों बयबो मिथिगौ, बिमा बिफाया जोंखौ जोनोम होदों। जोनोम लानानै जोङो बे बुहुमाव जोङो रंजादों, जों गेलेदों, जोङो मेथाइ खनदों, जों मोसादों, जों लेखा फरायदों, जों आबाद मावदों, जों थांनानै थानो जों खाबु मोनदों। बे बुहुमनि, बे मिथिंगानि जि समायना समायना अखोरां, समायना मिथिंगा, बेखौ नायनानै जोङो रंजानो हादों। बिमा बिफाया जोंखौ जोनोम होआमोनब्ला जोङो बे बुहुमाव जोङो फैनो जों खाबु मोननाय नङामोन। जोङो बयबो मिथिगौ, बिमा बिफाया जोंखौ जोनोम होदों, नाथाय बिसोरखौ जोङो फुजिनांगोन, बिसोरखौ जोङो मान होनांगोन। जेब्ला जोङो गाव गावनि बिमा बिफाखौ खुलुमगोन एबा सिबिगोन, बेयो जाहैबाय मोनसे मान, बेयो समाजनि नेमखान्थि आरो बे समाजनि नेमखान्थिखौ इसोरानो थिनलांदों, इसोरानो फोरोंलांदों। इसोरा जोंखौ फोरोंलांदों, समाजाव साफ्रोमबो सुबुंफ्रा गाव गावनि गेदेरफोरखौ मान होनांगौ, उन्दैफोरखौ अननांगौ आरो मानसिजों मानसि अनलायनानै रायजो जानांगौ। बेखौ जोंनो इसोरा फोरोंलांदों, इसोरा जोंनो बोसोन होलांदों। जोङो बयबो मिथिनांगोन, बिमानि उदैयाव जोङो 9 दाननिबो बारा सम जों थायो। बे समाव बिमाया जोंखौ अनसि अनसि खालामो, जोंनो रैखाथि होयो। गावनि गांनाय उखैनाय, मेंनाय, सान्दुं अखा बारहुंखा बेफोरखौ नेवसिनानै गावनि उदै सिङाव थानाय गथ'खौ सासे बिमाया रैखाथि होयो। सासे बिमाहा मिजिं दङ, बे गथ'खौ जोनोम होनानै बे गथ'खौ गोरों मानसि खालामगोन, मोजां मानसि खालामगोन। बेनिखायनो बुहुमनि मिथिंगानि जायखिजाया खैफोदानो सासे बिमानि गोसोखौ बायहोनो हाया, सासे बिमाखौ जेबो खालामनो हाया। जायखिजाया चेलेन्जेस, जायखिजाया थासारि, जायखिजाया जेंनाखौ बिमाया प्रटेक्ट खालामनानै, चेलेन्ज लानानै, किक आउट खालामनानै गावनि फिसानो प्रटेकसन होयो। दिनै जोङो बे बुहुमाव जोनोम मोनदों। बिमानि उदैनिफ्राय जोङो जोनोम मोननानै जोङो बे बुहुमाव जोङो फैदों। बेनिखायनो आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायगोन, गाव गावनि बिमा बिफाखौ जाहाथे मान होयो, खुलुमो। बेखायनो आं खावलायदों, बिमा बिफानि गोजानाव थायोब्लाबो गाव गावनि बिमा बिफाखौ माब्लाबाबो दुखु दाहो, बिमा बिफानि हेंथायै बाथ्रा दाबुं, गोरा गोरा राव दा बाहाय। मानो होननानै बुङोब्ला बिमा बिफाहा जोंनि गथ' गथायनिफ्राय गोबां मिजिं दङ। बिमा बिफाया लुबैयो साफ्रोमबो गथ'फ्रा मोजां मानसि जाथों, साफ्रोमबो गथ'फ्रा मोजां आखल आखु जाथों, मोजां राव बाहायथों, मोजां खामानि मावथों, जिउआव उथ्रिसार जाथों आरो जिउआव गोजोन जाथों। बेखौनो साफ्रोमबो बिमा बिफाया गथ'फोरनिफ्राय हास्थायो आरो बेनो बिमा बिफानि मिजिं। बे मिजिंखौ जोङो साफ्रोमबो फिसाफ्रा, साफ्रोमबो फरायसाफ्रा जोङो सुफुंनो जों नाजानांगोन। गोदान बोसोराव बा जिखुनु समाव जोङो गाव गावनि बिमा बिफाखौ जोङो मान होनाया बे जोंनि बिबान, जोंनि मावनां हाबा। जेब्लानाखि सासे गथ'आ गावनि बिमा बिफाखौ मान होगोन, बिमा बिफानि गोसोआव सानथ्र'हायै रंजानाय सोमजिगोन, सानथ्र'हायै रंजागोन, जोबोरै मोजां मोनगोन। जेब्ला जोङो बिमा बिफाखौ मान होगोन, बिमा बिफाया जोंनो अन्नाय होगोन। बिमा बिफानि अन्नाया जोंनि मोनसे थुलुंगा। बिमा बिफानि अन्नाय जोङो लानांगौ। बिमा बिफानि अन्नाय मोनोबा जों जिउआव जों उथ्रिसार जानो हागोन। बेखायनो आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायदों, जाहाथे गाव गावनि बिमा बिफानि जि मान, बेखौ जोङो लाखिनांगोन। बिमा बिफाखौ जोङो सिबिनांगोन, बिमा बिफाखौ जोङो खुलुमनांगोन। गोदान बोसोरावल' नङा, जेब्लानाखि सुबिदा, जेब्लानाखि खाबु जागोन, सम जेब्लानाखि जोङो मोनगोन, अब्लानो जोङो मान होनांगौ। धोरोमारि सान्थौ, समाजारि सान्थौ बा गुबुन बिथिंखौ। जोङो नायनानै गाव गावनि धोरोमनि जे सेलेब्रेसन जायो, समाजनि जे सेलेब्रेसन जायो, जेरै गोदान बोसोर, बैसागु, मागो, बेफोरबायदि समावबो जोङो गाव गावनि बिमा बिफाखौ मोनसे खाबु लानानै जोङो खुलुमनो हायो। सानफ्रामबो खुलुमनांगौ बेबो नङा। जेब्ला जोङो बिमा बिफानि सिगाङाव मोजां आखल आखु दिन्थिगोन, मोजां राव बाहायगोन, बिमा बिफाखौ जेब्ला जोङो मोजां आखल आखु दिन्थिनानै जोङो मान होगोन, बेनो थोजासे आरो बेनो बिमा बिफाखौ सिबिनाय। बेयावनो बिमा बिफाया गोजोनगोन आरो बिमा बिफाखौ जोङो गोजोन होनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंबो सानसे समाव बिमा बिफा जागोन, जोंबो गथ'नि बिफा जागोन। सानसे समाव जुदि जोंनि गथ' गथायफ्रा जोंखौ मान होआब्ला जोंबो दुखु मोनगोन। दा बेनिखायनो जोङो मोजां खामानि मावोब्ला जों फिथाइखौ जों मोनगोन। जोङो जोंनि बिमा बिफाखौ जोङो मान होयोब्ला, जोङो खुलुमोब्ला जोंखौबो जोंनि गथ' गथायफ्रा मान होगोन, खुलुमगोन आरो सिबिगोन। बेनिखायनो फरायसाफोरखौ आं बुंदों, गोदान बोसोराव जोङो बिमा बिफानिफ्राय जों बोर लानांगौ, बिमा बिफानि जोङो अननाय लानांगौ आरो बे बोर आरो अननायानो जोंनि थाखाय थुलुंगा, बिराद गिदिर मोनसे थुलुंगा, बिराद गिदिर मोनसे गोसोनि बोलो आरो बेनो जोंखौ देरहासार जानायनि लामा दिन्थिगोन, बिमा बिफानि अननाय आरो बे बोर सारस्रिनाया।